जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नोंथांमोन खौरांगिरिसिम साबायखर जासिहरबाय। दिनै जोङो बिटिआर गोजोन गोरोबथानि जि सान बे सानखौ जोङो फालिदों। आरोबाव बे सानावनो बिटिआर गोजोन गोरोबथानि जिफोर मावनां हाबाफोर बेफोर जाहाथे आबुङै जाफुंसारो बेनि थाखाय जोङो दिनै आलारि बाथि फोजोंनानै जोंनि जि गोजोन गोरोबथा बेयो जेन अराय जाफुङो बेखौ जोङो हास्थायनानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा जेरै 101 गं आलारि बाथि फोजोंनानै दिनैनि सानखौ फालिनो खावलायदों बे लेखा जों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो दिनै बे सानखौ फालिदों। दा बेखौ फालिनो मोननानै थारैनो जों जोबोद गोजोननाय मोनदों। आरोबाव थारैनो दिनैनि साना मोनसे मेहेरगोनां सान। बे जि 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन बे गोरोबथानि गेजेरजों दिनै थारैनो बिटिआर आरो बिटिआरनि बायजो मोननैबो बर' थानाय ओनसोलफोराव मोनसे गोजोननि बार बारदों एबा माखासे जि एकर्ड बे एकर्डनि गेजेरजों जाफुंसारनाया फैदों। दा बेखायनो जोंबो गोजोननाय मोनदों। थारैनो दिनैनि साना खोब मेहेरगोनां सान। बे सानाव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि गोरोबथा जानायनि गेजेरजों जों माखासे दफाफोर मोनदोंमोन बे दफाफोरा थारैनो माखासे दफाफोरा जाफुंदों। जेरै जोङो बुंनो हायो दा बिटिआरनि जि सिमा बे सिमाया बारायबाय। बिटिआरनि जि गामिफोर बे बर' गामिफोरा बारायदों आरो बिटिआरनि जि बर'फोरनि हानि मोनथाय बे हानि मोनथायाबो जोंनि गेजेराव बारायदों। दा बेबायदिनो जि जोंनि भेन्सार कलेज, भेन्सार हाइ स्कुल, भेन्सार एमइ स्कुल बेफोरबो जोंनि जानायनि लामायाव बावैसो आगोल 20 कलेज एबा जौमा फरायसालिफोरा प्रभिन्सियेलाइजेसन जाबाय। बेनि गेजेरजों आरोबाव जोंनि बिटिआरनि जि जिल्ला बेयो बारायदों। दा बेबायदिनो दिनै बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो दफा मोनसेनि गेजेरजों दिनै बिकेडब्लिउएसिआबो काउन्सिल महरै दाफुंजाबाय आरो बे काउन्सिला आथिखालाव सोलिबाय दङ। आरो बेनि जि गामि सिनायथिनाय, बेनि जि बियाब दानाय, बेनि जि इलेक्सन जानाय बेनि थाखाय दिनै आसाम सरकारा कमिटमेन्ट होनानै दोनदों। बेबो जाफुंनायनि लामायाव आरो बेनि थाखाय आरो बियो जाफुंगोन होननानै जों आसाबादि। दा बेबायदिनो गोबांथार दफाफोरा जाफुंनायनि लामायाव आरो माखासे दफाफोरा थारैनो जाफुंबाय। जोंनि बिजोंनि सायाव मोननाय जि मोनथाय, जोंनि रावनि सायाव मोननाय जि मोनथाय बेफोरो जाफुंदों। थारैनो जोङो बुंनो हागोन जे बेयो थारैनो मोनसे गोजोन गोरोबथा। दा बे गोरोबथायावनो जिहेथु जोंनि एनडिएफबिनि माखासे केडारफोर दङ, बिथांमोनाबो गावसोरनि जि मोननांगौ मोनथाय बेखौ मोननो हादों। आरो जोंनि जि मार्टियार फेमिलि, मार्टियार न'खरफोर दङ, बिथांमोनाबो जि बिथांमोननि मार्टियार जानायनि जि मोननांगौ मोनथाय बे मोनथायखौ मोननो हादों। दा बेबायदिनो जोंनि जि मोननांगौ मोनथायफोर बेखौ बे गोजोन गोरोबथानि गेजेरजों जोङो मोननो हादों। दा ओंखायनो दिनैनि जि सान बेखौ खावलायनायनि बे जायगानिफ्राय आङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौनो बुंगोन, जेरै जि मोनसे नोजोरखौ लानानै, जि मोनसे थांखिखौ लानानै बर'नि माहारियारि आफादफोरा बा बर'नि गुबुन गुबुन आफादफोरा गावनि हारिनि मोनथाय, गावनि हानि मोनथाय, गावनि आरोबाव गुबुन गुबुन माखासे मोनथायफोरखौ मोननांगौ होननानै जुजिबोदोंमोन, नांबोदोंमोन, बिग्रायबोदोंमोन। बेयो थारैनो बे एकर्डनि गेजेरजों जाफुंनो थांगासिनो दङ आरो माखासे जाफुंखांबाय। दा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै आं बेखौनो बुंगोन जे जोंनि जि मोननाय, जोंनि जि एकर्डनि गेजेरजों मोननाय मोनथायफोर बेफोरो थारैनो जोंनि मोननांगौ आरो माखासे जाफुंनो गोनां दंबावो। बे जाफुंनो गोनांखौ जिहेथु भारत सरकार आरो आसाम सरकारा कमिटमेन्ट होनानै दोनदों। बे कमिटमेन्ट होनाय बायदियै जिहेथु एकर्ड जानायनिफ्राय दिनै 4 बोसोराव हाबबाय, 4 बोसोर रानिं जागासिनो दङ। माखासे आद्रा थाबोनाय जि एकर्डफोर, बे एकर्डफोरा खोब गोख्रै समनि गेजेरावनो जाफुंगोन। बेखौ धेमाजि जिल्ला एबसु जानानै जोंबो आसाबादि। आरो बे समाव नैबे
जि जोंनि गोजोन गोरोबथा सान फालिनाय आरो गासैबो एकर्डनि दफाफोरा जाफुंनांगौनि थाखाय आलारि बाथि फोजोंनानै जोंनि जि हास्थायनाय लुबैनाय बेखौ गासै रायजोफोरनो आइ आफा बिदा फंबायमोननो जोंनि जिल्लानि जोंनि BKWSCनि आरो जोंनि BTRनि रायजोफोरनो गोजोननाय मोनसे फोरमायथि हरबाय। गोजोन्थों। गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खौरां बिजों नोंथांमोननो साबायखर बावहरबाय। दिनैहाय 27 जानुवारि बेखौ बयबो मिथिगौ जे थांनाय 2020-27 जानुवारियाव जि गोजोन गोरोबथा जादोंमोन बिनिनो दिनैहाय बे गोथार सानाव जोङो गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै जोङो दिनैनि सानखौ जे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जों दिनैनि सानखौ मावफुंनो हाबाय। बे गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो गाहाय मावखुलि नोलोबारि मिंमां नोलोबारि जायगायाव थानाय बे मावखुलियाव जों बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बिनिनो साखाथियाव थानाय गामिनि रायजो राजाफ्राबो बाहागो लाफादों आरो जोङो गोजोनदों जे रायजो राजा बिथांमोननिसिमबो जोङो साबायखर बावदों जे बे दिनैनि गोजोन गोरोबथा सान गोथार सानाव जे बाहागो लाफैनो हानायनि थाखाय बिथांमोननिसिम साबायखर बावहरदों आरो लोगोसे बिथांमोननो फोरमायदों जे गोजोन गोरोबथानि जि दफाफोर बे दफाफोराव थानाय जे कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय आरो फैबाय थानाय समाव भेन्सार स्कुल गुदि फरायसालि गेजेर गोजौ जेसेबां हायो जि दफाफ्राव दङ बेखौ मावफुंनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जि खामानि मावबोबाय थादों दा बेफोरखौनो जाफुंथों होननानै दिनैहाय जों बयबो आर'ज गाबदों आरो बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। बिटिआर गोजोन गोरोबथाजों लोगोसे जोंनि आउट अफ बिटिआरावबो BKWSCखौ मोननो हाबाय। नाथाय दिनैसिमबो मा होनो गामि सोसननाय बा हाबाफारिया जाफुंजोबाखै। बेनि सायाव मा बुंगोन? गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जोङो बेखौनो बुंगोन जे गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोङो आउट अफ बिटिआरनि बाहेरायाव थानाय जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद दख'रा आफादजों जथायै जोङो सावरायबाय थानाय जादों आरो दिनै बियो बोसोरथाम आबुं जाबाय आरो लोगोसे दिनैनिफ्राय बियो बोसोरब्रैयाव आगान होबाय। दा बेखौ जोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जि अमित शाहया बुंदोंमोन नखर मन्थ्रिया जि बुंदोंमोन जे बिथांमोना 2024 मायथाइयाव बिटिआर गोरोबथानि जि दफाफोर दं बे दफाफोरखौ 2024 मायथाइयाव मावफुंनायनि खोथा आरो बे हिसाबै दिनै जोङो 2024 मायथाइनि जि गिबि जानुवारि दान हाबबाय बे दानाव जोङो आसा खालामदों जे फैबाय थानाय समाव बियो गासैबो बिटिआर गोरोबथानि जि दफाफोर दङ बेयो मावफुंजानांगौ आरो मावफुंजायाब्ला बेखौ जोङो सावरायबाय थानाय जादों। हयथ' बियो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरारि जखनथाइ बे जखनथाइनि उनावहाय बेयो जोङो आउट अफ बिटिआरनि बाहेरायाव थानाय जिल्ला दख'राया सावरायलायनायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ जों बोरैहाय लांनो हागोन बिनि सावरायलायनाया जागोन आरो बिनि बेबस्थाखौ सावरायखांनायनि उनाव जोङो जि बेबस्था लानांगौ सरखारनिसिम जि नारसिननांगौ दा बेखौनो जोङो गले गले बुंबोबाय थादों बा जोंनि जिहेथु जोंनि समस्तिनिनो सासे WPT मिनिस्टारा जोंना डक्टर रनज पेगु बिथाङानो आरो बिथांजोंबो गोबां खेब सावरायनाय जादों आरो बिथांमोना सावरायबाय थादों आरो मा होनो स्टेट गभर्नमेन्टजों सावरायबाय थादों जे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो UBPO आफाद बिथांमोना सावरायबाय थादों जोंनि आफादफोरा सावरायबाय थादों आरो लोगोसे बिथांमोना समखौ नेदों आरो मोनसे समखौ नेनायनि खारना बेनो जे दायो जिहेथु राभा हासंखौ मा होनो 6 सिडुल खालायनाय आरो टिवा काउन्सिलखौ 6 सिडुल खालायनाय आरो मिसिं अट'नमास काउन्सिलखौ 6 सिडुल खालामनाय हयथ' बेवहाय बिथांमोना बे मा होनो बे काउन्सिल मोनथामखौ बिथांमोना जिहेतु 6 सिडुल काउन्सिल हिसाबै बिथांमोना दाबि खालामबाय दं हयथ' जोङो बेखौनो नोजोर होदों जे जिहेतु डक्टर रनज पेगु बिथाङा मैखोम हिसाबै बिथाङा मिनिस्टार हिसाबै WPTआव दङ बिथाङानो आरो मैखोम आखाइ दङ होनोब्ला बिथाङानो आरो लोगोसे बेखायनो जोङो दायो नोजोर होदों जे डक्टर रनज पेगुआ बे खामानिखौ हयथ' लेहेम खालामदों बेखौ जोङो हमदांनो हादों। बेखायनो फैगौ समाव जोङो गोख्रोङै आसाम सरकारनिसिम जोङो दाबि दिखांनानै जों गणतान्त्रिक भाबै जों आन्दलन खालायनो थियारि जाना दङ।
क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग, हाईली एक्सपीरियंस फैकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।